Nayamnya जोंब्लाव जोबदों नैबे गादाव दा नै जोंब्लाव जोब्बाय बे ओमफ्राय दा डाइरेक्ट खाम गुरु रे वा अरिजिनेल पियर गाखिर प्रायनो ताजा थयसा ना ओइनो साम'सा ओइनो रेडी टु गेट दुटा हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोना थाबाय ओमफ्राय बयबो मोजाङैनो दङ होननानै आं सानो ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ दासान्दै ओमफ्राय न'आव एसे लाइननि प्रब्लेम जागासिनो दङ फाहामनो मानसि फैदों नोंथांमोनखौ देखायगोन आङो स' नोंथांमोना नायलांबाय थादो मैया तारमाने हराव ओरैबायदि प्रब्लेम जाहैबाय माने बार फैनानै एकदम आंनि रुमनि लाइटआनो ब्रास जालांदों आरो थ' बेखायनो मैया हरावबो लाइट गैया ओमफ्राय दिनै सानावबो गैया थ' दासो फाहामगासिनो दङ जोङो गामिनिनो आमाय सासे फाहामगासिनो दङ थ' नोंथांमोनखौ देखायनि आङो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम थुदो बिदिब्ला नैया मैया बार फैनानै कारेन्टआ एकदम जोंलाव जोबदो जोंहानाव ओमफ्राय दिनै फाहामबाय थादो इनि रातु रादा थेंकु आदा बे आर्टिस्ट खिन्थु दै कमेडियान मोनसे फिल्म बानायबोदोंमोन दाबो रिलिज जायाखै डिरेक्टरा असुद ओमफ्राय ओइनै जोंहानि आमाया फाहामनो फैदों जोंलाव जोब्बाय बे ओमफ्राय दा डाइरेक्ट खालामना होबाय आरो इनिफ्राय फैयो लाइना ओमफ्राय जोंहानि बे लाइटआ गैला आरो बे लाइटआ जाय मैया बेरफुजोबदो दम मोनजासे नैया सुइसआ बेनोमोन होनानै ओंखारदो गैया ओमफ्राय बेलेगा दङ नैया इफोर दङ बेबो जेबो जायासै ओमफ्राय बे ट्रे लाइटआ गैला आरो जोंलाबजोबदो एकदम भाग्य गाहाम बे जे सिलिंआ जेबो जायासै बेबो जोंलाबजोबगौमोन आरो सेस दासो फाहामगासिनो दङ जायाखैनो जों नेगासिनो दङ लुथुजों आंजों लुथुआ गेम गेलेबाय आरो ना लुथु नंगौ ना मैयानिफ्रायनो लाइन गैया दिनैसो नै फाहामदो ओमफ्राय दा साहा होसिगोन नैया ब्लेक टि ओरैबायदि एडप्टाराबो जोंलावदों मैया गैला मोनसे बे चार्ज लालिया जोंलाव जोब्बाय लाइन फाहामनायफोरखौ गय होसिगोन बाजैया सुपारि गाव जानो हास्थाय दे नोंबो गय जायो फिसायानाव दे दा पुरा डाइरेक्ट होसिगोन आरो कानेक्सन ओइयाव लोगोफोर दायो खामानि मावगासिनो दङ कारेन्ट थिक खालामगासिनो दङ मैया हरावबो गैयामोन दिनै इभिनिंसिम दा फाहामगासिनो दं दासो ओमफ्राय दायो आं टाउनाव थांना फैनि गारियाबो लेथ्रा जाबाय नै हाब्रु गासैबो स' गाइस ओंखारबोबाय ओमफ्राय मैयानि बिश्वकर्मानि बिबारा दाबो दङ आरो ना ओमफ्राय मैया ओरैबायदि बार अखा फैदोंमोन नालाय दंफां लाइफां बायजोबनानै तारानो बोरैबा जानाय बिदि दंफांफोरनि माबा औवा बियो बोरैबा जानानै जेनेबा लाइन तारफोर जानानै एकदम जोंलावजोबदों हराव एकदम थैनोसो बाखि आरो रुमावनो ब्रास जालांदों लाइटआनो जोंहानिया आंनि रुमना ओमफ्राय गाइस इभिनिंआव ओंखारबोनानै साहा कापसे लोंनायनि माबायानो मजायानो बेलेग आलदा आरोना थ' दिनै फैदों साहा लोंहैनोसै बे ओमफ्राय दिनै एसे बन्द' होनना खोनादों नायनोसै दखानफ्राव खुला दं नंया साहा दखान खुला थायो बाट मिथिथ'वा दा थांगासिनो दं आङो मार्केट इभिनिं बिराद मानसि जायो आरोना नैया नारें लानानै ओमफ्राय साहा लोंसै हिन्जाव बिराद बिबाय हादों आरो ना नारेंखौ ओमफ्राय लांसै आरो 5 टका दे di itu kayak duta deh এক জোড়া ভালো বোনা নাই হাত মাছ বাহে এইটো ভালো বোনা এইটো ভালো এইটো ভালো বোনা दिनै बन्ध टाउना नायनाया मोनसे मोननै दखान खुलिदों दिनै खैराबारिया बन्ध
दा आं साहा लोंनो मोनगोन ना मोना मिथिलासै थांगासिनो दङ दायो बा आंनि बिबारा बिरखाबो आरो मैया बन्द' बेयावनो लोंसै स्ट्रिट एकदम जोंनि स्पेसियेल चाय आरो बेयाव बेनो खुलान दङ अमल दा কই গেল হওয়াই নাই নাকি না এতিয়াহে ষ্টাৰ্ট কৰিব হোৱাই নাই দাস फैदो बियो खुलिदोसो दा स्टार्ट जासिगोन आरो ओरैबायदि स्पेसियेल साहा बानायो बियो फैगासिनो दङ निया बिस्कुट मोनसे साहा मोनसे जों 10 टाका लायो आरो बिराद मोजां साहा अमल दा एতিয়াহে खुलिছ नेকি হয় দে বঢ়িয়া একদম মাত্ৰ মানে ওপেনিং একদম আজি ৰাতিপুৱা অহা নাই কালি ৰাতিপুৱা না আজি কালি নহয় আজি ৰাতিপুৱা আজি অহা নাই খাইবাওনো মোলং आरो ना আমার একটা চাই একটা বিস্কুট दङ जाग्रानि केक माबा आरो सिंग्रा बानायदों सामोसा एकदम थाइबाव एकदम मजा मजा सामोसा ইয়াতে থৈছ না এইনে सामोसा এইনে टेस्टी आरो ओमफ्राय किबाथ' नो खुसुरिटु टाइम मोनैसै दिनै खुसुरि बासै ओरैबायदि मोजां दिनै बन्द আজি কিয় বন্ধ मंगलबार बन्द আছে गुरुरे बा गुर गाखि प्रायनो ताजादोंनो बानायना होयो ओमफ्राय दा इदि मोसौनि आरो जेबो इनफेक्सन गैया आरो गेस्ट्रिक जाया आरो 10 कापबाबो लोंनो हायो बेखायनो बेयावनो लोंफैयो जों तो गाइस साहा लोंनायाव खोमसिबायनो आरोना दायो थांलांसै न' ओमफ्राय एसे मोनाबायनो निया दैया नायहर ओरैबायदि मानसि लाइन ओरै टाउना इदि आरो मानसियानो थाया मानसियानो जाया एकदम खम एकदम खालि जेरैबो ट्रेफिक गैया आरोना बिन्दास पलुसन खम एसे तो दायो आङो न' थांनोसै सीट बेल्ट लायखाय टिट गाबबाय लागोन र' ओमफ्राय ओइ लाबाय नारें लाबाय ओमफ्राय दायो ओंखाम जायानो हिनजावा ओमफ्राय बिनि थाखाय केक लाबाय ओमफ्राय निया साहा लोंनो लाबाय आरो नेखो ओमफ्राय दायो न' थांगासिनो दङ निया र'दा खोमसि खामदो आरोना बोथोरा ओइ नै मोख्लाबगासिनो दङ जोंहानि आदा थांगासिनो दङ सिगाङाव खोमसि हरनि लाइन नाय रे ओमफ्राय नैबे गेटआ जोंना नोंखौ सोर फोरोंदो दाल' मा आरो जोंनिया आदाया फोरोङाखै होमबा लायनानै थांना होबाय लाइटआ पुरा क्लियार थिक जाबाय ओमफ्राय बे ट्रे लाइटआ मोनसे लाइट दङमोन बेयाव ग्रीन मा कालार मोनलै जिकुनु ग्रीन आरो पिंक कालारमोन बे मैया हराव जोंब्लावनानै बादावखांलायदो आरोना ओमफ्राय सिलिंआसो जोंनो बाखिमोन जोंबाथ' सेसमोन जों गरला दायो सब थिक जाबाय डाइरेक्ट खालामना होबाय सिन्था गैला So guys, दिनैनि भिडिअ एसेनोसै बयबो बिदिनो नायलांबाय थादो सपोर्ट खालाम आरोना ओमफ्राय 26K जाहैबाय साबस्क्राइबारा तो बयबो आंनि साबस्क्राइबार भिउआरफोरनि थाखाय थेंक इउ सो माच गोबां सापर्ट खालामदो आरो बिदिनो खालामबाय था 50K जल्दि खालामना होदो तो दायो आंनि भिडिअखौ फोजोबनोसै so thank you again so bye bye